Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आंनि चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय माबा इन्ट्र लानायावनो 10 मिनिट जाखाबाय आङो दख'ना गोदान नायफैदों आरोना दख'ना गोदान दा आङो देखायनो नागिरदों देखायलांनि र' आङो नायबानो जाबाय जाय पसन्द खालामो बिसोरो लांफैबानो जाबाय मोजां मोजांथार दख'ना लाबोदों बिराद मोजां मोजां कालार लाबोखादों आरो आंथ' फसायबाय नुग्रोमोना दानि गांसे ओमफ्रायो आं नोंसोरनो दा देखायलांनोसै नायलांबानो जाबाय फारि फारि दामा दामि नै बिराद लाबोनानै दोनफैदों आरोना नै साद्रिफोरबो दख'नाफोरबो ओमफ्राय ओइ नैफोराव गोदान गोदान लाबोनानै दोनजोबदों बख'जोब्बाय दायो नै ओमफ्राय इखौ आङो बिराद फसायखादों आरोना ग्रे कालार नै देलाय दखानिया इखौ बोलानानै देखायलाय बेखेवनानै गावजोंथ' जि समायखागोन नायलाय दखानिजों गुफुरफुरनो दे साद्रियालाय मा मा मोजां नुवाखै र' आं ओरै थांथारनि हरलाय फुल देखायना आं मानसि गुफुरजों बिराद समायखागोन आरोना ओमफ्राय जोंहा गोसोम नालाय बारा समायनाय नङा आरो मोजांथार कालारा जि मोजांखा नै आगरा नै गाहायाव जि मोजांखा गुफुर होदों नालाय बिराद मोजां नुदों आरो ओमफ्राय बेलेग बेलेगबो लाबोबावदोंना इदिनो एखे डिजाइन साद्रिबो लाबोदों अ इखौ जि मोजां नुदों इ साद्रिखौ देखायलाय देलाय अ इखौ एखे ना अ दख'नायानो अ आगरा एसे बेलेग आरो नै मोजांथार नुदों इखौबो एसे माने गोदानसो इयो बेयाव फैनाया गोदान डिजाइन नोंनि बारियाव गोदान डिजाइन फैदों लोखि फुजाया दुर्गा फुजायावबो बिराद बायखांबाय जानांगौ ओमफ्रायो लोखि फुजानि सोर बायाखै बायफैबानो जाबाय मोजांथार बेबो नै गाहायनिफ्राय देखायनि र' साद्रिनि आगराबो नै रिगि रिगिनो जिङाव दख'नानि बायदियानो आरोना आगरा साद्रिनाबो दामा दामि नै गोदान लाबोसावसो गारदों नैथ' जि बरियाखा डार्क ग्रिन आरोना इयो बिराद मोजां नुखादों नायलाय आयु लफाय दख'नानो लफाय बिराद बरिया नुखादों जोंख्लाबजोबखादों आरो नै बरिया नुखादों लरेस गोनांखौसो गानखायोना आजिखालि नै इयावबो दंबावो ना खननाय नै इफोरजों एखे दा नै नै इफोरजों इयो अ इफोरो पाटनि पाटनि आरो नै इयो नै मेरला दंबावो नै इफोरो दा फुजायाव बारा सोलिलालाय बैसागुआवसो सोलियो बेफोरा गोमोफोरा नायलाय नै बेखौबो सिम्पोलबाबो बिराद मोजां नुदों नै बे गोथांखौ जोंनिजों एखे ना नै देखायलाय देलाय नों देखायलाय देलाय नै नायलाय जि बरिया नुखादों नै बिराद मोजां नुमारदोंहाय समायखागोन नङा बै गोथांखौबो बिराद मोजां नुदों अ इखौ ओमफ्राय बै गोथांखौबो मोजांथार नुदां नै इजों एसे बेलेग बेलेग ना गोदान लाबोजोबनाय बिराद बरिया नुदों नै इखौबो खाथियाव देखायनि नै आगर दंजोबो आरोना बियो बोनायल' नङा सब आगरबो दंजोबो नै जिं जिंनि इबो रुगुं रुगुंनाबो गेजेर गेजेरनाबो आरो रुगुंसो होनलायलांबाय खासि आगरथ' नंद्राया नै इयो खासि आरो ओमफ्राय गोजाननिफ्राय माबा बायदि नुयो आगर गैयै बायदि नुयो फिसा फिसाखौ बोदेरनाय बायदि नुयो नैखौथ' गोथांखौथ' देखायखांखाबाय दानि गोथांखौ नै मोजां नुखादों नैबे आरो सिम्पोल आरोना ओमफ्राय सिम्पोलबाबो बिराद मोजां नुखादों आङो इखौ बिराद मोजां नुदों नै माबाया लाइट गलाब आरोना आगरा नै
मबाइलाव जेरै इदिनोखा आरोना मोगथाङावबो बिराद मोजांखा दख'ना नायग्रायाबो नै दख'ना देखायग्राया दख'नाया गोजौसिन दखानिजोंथ' गासिबो समायखायो गोजौ गिदिरखा नालाय बिराद मोजांखा आरोना नै इयो डार्क ग्रीन इबो पाटनि आरो नै ओमफ्राय इफोरथिंबो दङ नै इयो ग्रे बेखौबो बिराद मोजां नुयो बेयो पाटनि ओमफ्राय नै बियो पाटनि नङा दै खिन्थु बियो गाननो बिराद मोजांसिन जाथारगोन नै बियो पाटनि गोजा नै लारिनो स्लिकखा ओमफ्राय नै बियो पाटनि नङा नै इयो पाटनि बेबो पाटनि नै जोंनिजों कालारा एखे ओमफ्राय बियोबो पाटनि ना बेबो पाटनि आगरा बेलेग मोननैबो कालारा एखेबाबो डिजाइना एसे बेलेग आरोना नै नायनायावनो मिन्थिखागोन नै इयो एसे फाहार दं देलाय इखौ देखायलाय बिराद मोजां नुखादों इखौ एसे ओरै थां दे फुल नुनायनि दखानिया ओरै होलांगासिनो खननाया नै बिराद बरिया नुदोंलै डार्क ग्रीन नै साद्रिखौ लालाय नै साद्रिया फाहार दं ओमफ्राय गेजेराव मा होनो इखौ खामब्रेंगा आगर ना माबायदिबो नुलाय लांदों बिदिखौ फाटबाबो गानजायोसोहाय मोजां जायो इदिया ब्लाउसबो दंखायो आरोना फाटआवथ' ब्लाउस थाखायो साद्रिनि जिंनि आगरखौ बिराद मोजां नुदों मोजांथार नुदों नै आगरा फिसा जिङाव ना नैबो मोजां बे आगरा बेलेग कालाराबो बेलेग एखेयानो नै कालारा एखे ओमफ्राय आगरा डिजाइना बेलेग आरो आगरनि कालाराबो बेलेग बियो नै बेफोरा अबेखौ फसन्द जादों आरोना सोरनोबा गोसो जादोंबा नांगौबा ओमफ्राय कमेन्टआव खालामहरबानो जाबाय आरो ओं दखानखौ मिन्थिखागोन नै दखानखौ नायनानै सिनायखायो बयबो बायखायो नालाय एरियानि मानसिखा आरो बेलेग कालारनिबो मोनबावगोन आरोना बेनि अनगा ओइयाव दङ ओइ नै बेलेग कालारनि मोनबावगोन नायफ्लांनानै मैया लांग्राफ्रा आयु दिनैसो गोदान लाबोना सोलायफिननानै साद्रि कालारा जि मोजांखा नै बाथ' कालार खुलनानै देखायथारदो दे हाबायाबा माला जि मोजां नुखायोना बेफोरबायदि कालारखौबो बेफोरबायदिखौबो बिराद बरिया नुखायो दख'नाफोराबो दं आरोना बेबायदि कालार सोरनो नांगौ इयो साद्रिल' आरो सिंगोल ओमफ्राय दख'नाफोराबो दङ बेबायदि कालार सोर बेबायदि कालारखौ लानो गोसो जानानै दङ लाफैबानो जाबाय नैबेया बुकिं जाखाबाय नै लाखासिगोन सासे कालारखौनो नुनानै फसायनानै दोनखाबाय मोनला इखौ रावबो सोरबा लानो लुगैबाबो मोननाय नंला भिडिअ'आव नुबाबो फसायोबाथाय खोन्थाफैनो हागोन लाबोफिनना होफैनो हागोन ना निजिरानाव बिदिनो कमेन्ट हरबाय थादोंमोन आरो बेखौ मोनला नायनो फैदो दे नायदो अबे मोनसेखौ लायो मेंदोंनो दासो फैदों हनै बेहा जिरायग्रोबायसो माबा दासो नायसिगोन बियो जोङो थांनोसै आरोना दायो ओमफ्रायो सोर पसन्द जादों कमेन्ट खालामहरबानो जाबाय बबे कालारखौ नांगौ मोनजोबखागोन आरो मा दङ नै गोथांबो दंखायो ओमफ्रायो लाइट दालि कालार दं ब्लु दं सब ग्रे कालार सब दंजोबखायो आरोना ओमफ्राय माखौ नांगौ मोनजोबखागोन पाटनिबो मोनगोन ओमफ्रायो बिदिनो मास्राइसफोरनिबो मोनगोन गोदान डिजाइन गोसो बायदि मोनगोन आरो नै जा बरिया दंखायो कालारफोराबो जोङो दा थांनोसै आरोना दखाननिफ्राय बारा नायबाय थाला लाजोबलाबायनोसो लुगैयो नायबाय थाबाथाय थांनोसै जोंहा दखानि नै बाय हरदो टाटा बाय सोर मोजां नुदों लांफैदो होननानै खनसे बुंदो मोजां नुदोंबा बयबो लांफैदो होननानै दखानिया लाजिबावबायसो नै थांनोसै जोंहा होमबा